guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोन बयखौबो आंनि बे जेके नार्जारि ब्लग्सआव बयखौबो बरायग्रोना लाबाय आरोना लोगोफोर। दायो नोंथांमोनजों आङो दिनै बेदर एसे एवनो नागिरदों, बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै आरोना। नोंथांमोनहा बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो लोगोफोर। हालदै होनानै एवबाय आरोना आङो, माने बेदरा सानावनो एवनानै दोनखानायमोन, एसे एवथ्रमनानै दा एवफिनबाय आरोना लोगोफोर। सामब्राम गुफुर बानलु देनानै लानायखौ हरबाय आङो दा सामब्राम गुफुरजों बानलुजों। बेदर एवनाया आंना जाबायनो लोगोफोर, आं दा दै होनोसै। एवखांबाय, दा दै होबाय आरोना लोगोफोर। ना एवबाय आरोना फ्राय खालामगोन आङो बेखौ। लोगोफोर आंनि ओंख्रिया माबायदि जागोन नायदो नोंथांमोनहाबो एसे। आङो बाहाय गासिबो होनांगौफोरखौ होखाजोब्बाय आरोना। संख्रि बानलु जिरा सामब्राम गुफुर देनाय होखाजोब्बाय आरोना लोगोफोर। दा नै ग्लाब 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 गोदौबाय आरोना आरामसे मोननायनि लामायाव फैगासिनो दं लोगोफोर। आरामनो बयलार लिभार आरोना, चिकेन लिभार, ओमफ्राय बिदिनो मोदोमफोरबो दं लगाय लथाय आरोना। आरो लोगोसे नै बिथिं ना रुगासिनो आं लोगोफोर। नोंथांमोना नायदो नै नाया गोदौगासिनो आरोना लोगोफोर। बिथिंजाय ना, बिथिंजाय बेदर मोनगासिनो आरोना, मोननैबो समान समान। दायो आं संख्रि साखिनोसै लोगोफोर बेदरखौ। संख्रि नांदोंना नाङाखै साखिखानोसै आरोना आङो दै एसे गोनाङावनो, माने बिदैया एसे गोनाङाव संख्रि साखिखानोसै आङो। सनाफोर नै आङो भिडिअखौ मोनानानैसो लानो मोनबाय आरोना, दायो 5ता जाबाय टाइमा। संख्रिया नाङाखै आरोना, एसे नांबावगौ। नै लोगोफोर ओंख्रि बिदै एसे थानायावनो संख्रि नायखानानै हरोबा मोजां जायो आरोना। नै मोनहां मोनहां जाथारबाय लोगोफोर। लोगोफोर आंना बेदरा जाबाय आरोना। दा आङो दुन्दिया आरि हरना लानोसै। नै इथिं दुन्दिया हाना लाखाबाय आङो। ओमफ्राय आंबो संख्रि साखिनायनोसै। संख्रिया आं साखिखांखाबाय, नों साखिबावदो दे। एसे नोंनिबो माबानांगोन ना, रिजाल्ट नांगोन। दे साखिदो दे माबार। संख्रि नांबाय? जाबाय लोगोफोर, मोनबाय आरोना। टेस्टिथार जादोंना लोगोफोर, आं साखिखांबाय नालाय। दुन्दिया होबाय आं, दुन्दिया होबाय, मोनबाय आरोना लोगोफोर। नै सनाफोर जाथावथाव नुबायना, नै जा साइज नुखाबाय। मोनथ'वाखै नाया, बेदरा मोनग्रोबाय आरोना लोगोफोर। नै बेदरा मोनग्रोबाय, जाबाय आरोना लोगोफोर। बन्द' खालामसै आं। नै लोगोफोर आंना नायाबो मोनबाय आरोना, ना रुनाया नै मोनबाय लोगोफोर। मोनबाय सनाफोर नायाबो आंना मोनबाय, खोमसि जादों। जाथावथाव नुबायना लोगोफोर। नै लोगोफोर दायो आङो संखांबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोनजों आं ओंख्रि संनायखौ एसे शेयार खालामलायबाय लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनहा नायनानै आंनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरहरनो दाबाव लोगोफोर। लाइक हर, कमेन्ट हर, ओमफ्राय जायफोर आंनि चेनेलाव गोदान प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलाङो आरोना लोगोफोर। दे होमबा ना सनाफोर, आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। ओइ बाबा फिसालायाबो बिमाजों फैथारनोसैनो लोगोफोर। बिदिबा आङो बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना। नै सनियाबो जोंहा बिमाजों थानो लुगैबाय आरोना। दे होमबा ना लोगोफोर, बाय बाय।